जेल खानायाव एन्जर हमनानै जायोमोन आङो उफाय गैया नों बेल्टिखौथ' आंनि गामियाव बेल्टिया सिलागांनि समावनो जाखानाय सिलागां आदा सिलानि दिनाव जाखानाय बहुद आगोलावनो जन्म होदों बेखौ आं सनखौ एक्जेक्टलि जायखिजाया सिलागां थैखांनायनि उनावसो बिथाङा बेमारजों थैलांदों बिनि उनाव आङो बे लिडारशिपखौ लानांदों आरोखि उदांस्रिनि दावहाया हगार हरनो सहाय हाया आंनि गोरबो सिटुएसनासो थोनो दिनै आं सासे साख्रि मावबाय थानाय हिसाबै आर्मस लानानै मुभमेन्ट खालामनायनि खोथा साननाङामोन खिन्थु बै समनि जिथु पलिटिकेल सिटुएसनमोन आसामाव बेहाय आं टिचार जानाय समाव बा स्टुडेन्ट समाव जोंनि गेजेराव मोननै मुभमेन्टखौ नुदों मोनसे जाबाय 1974 1974 मायथाइयाव बर'फ्रा रमान हांखो नांगौ होनना सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया पुरापुरि गणतान्त्रिक सोमावसारनायमोन खिन्थु बे समाव नुदों जे भारत सरकारा बे सोमावसारनायखौ बर'फोरनि बे दाबिखौ गणतान्त्रिक प्रक्रियाजों सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनो नागिरनांगौमोन खिन्थु बिनि बदलै दिनै भारत सरकारा बेखौ पुलिस आरो आर्मि बाहायनानै सिलाय गुलिजोंसो दबथायनाय माबाखौ जों नुहुरदों जायनि जाहोनाव बर'फ्रा बारा गोबाव आन्दोलन खालामनो हायाखै थाबैनो फोजोबनो गोनां जादों आरो जिखौ लुगैदों बेखौ मोनाखैबाबो जबरदस्त नारसिनना होनाय हांखोखौ लानो गोनां जादों बयनिफ्राय जौसिन हाजोआव दंफैयो गुवाहाटीनि गेजेराव इन्डियानि फ्लेग जौसिन हाजो फ्लेगा गुवाहाटीनि जौसिन हाजोआव नियासल हाजोआव फ्लेगखौ नुयो दा बे फ्लेगनि आरो जौसिनाव इन्डियानि फ्लेग बेनिफ्राय जौसिन हाजोआव जों दंफैबावो आरो जोङो अस्त्र हमनायनि खार'ना बिदि नङा जे सोरबा पुलिसजों सोरबा आर्मिफोरजों गावलायनायनि नङा जों जोंनि मानसिखौ प्रटेक्सन होनो थाखायसो जोङो बे हाथियारखौ दैदों आरो सोरबा इन्डिया गभर्नमेन्टनि आर्मिजों बा आसाम गभर्नमेन्टनि पुलिसजों जुद्ध नांनो थाखाय नङा जों जोंनि मानसिनि प्रटेक्सननि थाखाय बेखौ जों हमदों बायद' जादों बेल' नोंथाङा बे जोंनि सोमावसारनाय जाबाय दुलाराय बर' फरायसाफोरनि सोमावसारनाय जागायजेनदोंमोन मार्च 2 तारिखनि 1987 बेनिफ्राय जागायजेननानै 1993 नि 20 फेब्रुवारि जोबफैदों बै समनि नोंथांनि एक्सपिरियेन्स बे समावथ' आङो भलन्टियार फर्स हिसाबै दंखायो आरो जेब्ला सुक्ति जायो होनब्लाथ' आं जेलावसो दंबावो बिएससि सुक्तिनि समाव आं जेलावसो दंबावो सुक्तिनिफ्राय 4 माससो उनाव आं गदों जेलाव थानाय समाव नोंथाङा माबायदि जिउखौ बाबेनखो जेलाव आङो बिदिनो उफायथ' गैया नोङो माखासे खर'बाजिफोर थायो बिसोरजों एसे टाइम पास खालामनांगौ माबा माबि जंखायलायनाय मालायनाय बेनो ओमफ्राय आङो जेलाव माखासे जाया बे हारसाफ्रा एन्जरखौ आं एन्जर हमनानै जायो आदसा जेल खानायाव एन्जर हमनानै जायोमोन आङो उफाय गैया नों मोजां एखमबा ना होयो एखमबा दाउ होयो बेथ' थोनाय जाया ओमफ्राय जरहाटआवबो गुवाहाटियाव फ्राय एन्जर हमनानै सावनानै जाबाय थादों 1993 नि 20 फेब्रुवारि जेनाखि सुक्ति जाबाय फार्स्ट बर' एकर्ड बियो बेवहाय सारेन्डार जानाय जादोंमोन नोंथाङाबो सारेन्डारनि लिस्टआव आं गैया बे भलन्टियार फर्सनि सारेन्डार बेवहाय आं गैया आंनि बे समाव आङो जेलावसो खामोन सफैयाखै जेलावनो दंमोन आङो होनब्ला जरहाटआव दंमोन बे समाव गुवाहाटिनिफ्राय जरहाटआव लांदों बे लांनायनि खारनबो दङ आङो आल्फा 2-3जों लोगो जानानै जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन गुवाहाटि जेलनिफ्राय खारनो नागिरदोंमोन बेखौ बोरै मिथिखो जायखिया जोंखौ साथामखौ आलदा आंखौ जरहाटआव सासेखौ मिसामारियाव सासेखौ बे मिसामारि माने बै नगाव मिसायाव दोनदों सासेखौ बे जायखिया बहाव लांदों बेखौ गुवाहाटियाव दोनाखै जों आलादा खालामनाय जादों थारमाने गुवाहाटि जेलाव आगोलाव मोनसे उइकनेस दंमोन खारनो हानाय बे माबाजों मोनसे लाइन दंमोन आरोखि गुदुं दंमोन बानायो वालखौ दा बेहाय जोङो बिराद खालामबाय थादोंमोन बेफोरखौ बोरै मिथिखो एसे थाल मोनदों नामा बेनिफ्राय माने आलादा जरहाटआव लाना थांबाय 1993 नि सुक्ति जाबाय बय नोंथाङा सारेन्डार जायाखिसै दा बिएलटि जे माने गौथुम दाबाय नोंथांमोना बेखौहाय माबे कनसेप्टजों नायबा माने थारमाने मोनसे प्रेसार ग्रुप नांसिगोन अयथासारा जोंनि बर'नि सायाव बारा जाबाय पुलिस मिलिटारिनि हांगामाया बारा जाबाय
बेखौ बेलेन्सआव लाखिनो बा जोंनि मानसिखौ प्रटेक्सन होनो थाखाय जोङो बे बिएलटिखौ जन्म होनाय जादों। बिएलटिखौथ' आंनि राय नङा, बिएलटिआ सिलागानि समावनो जाखानाय। सिलागां आरो सिलानि दिनाव जाखानाय। बहुद आगोलावनो जन्म होदों बेखौ आं सनखौ एक्जेक्टलि जायखिजाया सिलागां थैखांनायनि उनावसो बिथाङा बेमारजों थैलांदों। बिनि उनाव आङो बे लिडारशिपखौ लानांदों आरोखि। आदसा नोंथाङा बिएलटिखौ जेब्ला लिडारशिपखौ माने लानो माबाबाय रिसिभ खालामबाय, बै समनि एक्सपिरियेन्स, बै समावहाय बर'नि गेजेराव गावजों गावनि गेजेराव माने गिलायनाय संखिलायनांगौनि समबो दंमोन आरो बै समा जाहैबाय सानजानि मानसिया सोनाबहा दावगानो हाया, खोलानिया साहा मोखां जानो हाया, बिदि परिबेसमोन। बिदि समाव माबोरै नोंथाङा बे गौथुमखौ डिल खालामनायमोन? बेथ' जोङो बर' हिसाबै ज' जानांगौनि बेलायाव आङो ओरैनो दलद ज'आखै, बयजोंबो रायज्लायदों। जेनेबा साहानि मानसिया खोला फैनो हाया, खोलानि मानसिया साहा थांनो हाया, बे परिबेस जादोंमोन नंगौ। खिन्थु बिएलटि जानायनि उनाव बे प्रब्लेमा जायाखै। बै समावहाय भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा सोलिबाय थादोंमोन। जे समाव नोंथांमोना बिएलटिखौ माने बियो ओरै कारगिल वाराव जोङो बिएलटिनिफ्राय फार्स्ट सिजफायार जोङो भारत बिर'धि नंखाया जिहेतु जोंनि संगठना। आरो दिनै इन्डिया भारतआ जेराव बिराद गिदिर मोनसे क्राइसिसआव दङ, बे समाव जों जुदि अस्त्र लानानै ओरैनो माबा खालामना ओरैनो थाबाय थायोबा बियो एसे मिनिंलेस जागोन। जोङो भारत राष्ट्रनि सिङावनो जोङो आलादा रायजोसो बिदों। खिन्थु बियो दा भारतआ आलादा कान्ट्रिजों मोनसे क्राइसिसआव फैगासिनो दं। बेखौ नुनानै जोङो मोनसे सिजफायार होदों जे जोङो जुदि प्रयजन जायोबा कारगिलनि माबाबो जों हेफाजाब होगोन। बेखिनि स्टेटमेन्ट होनानै जों सिजफायार खालामदों आरो बे सिजफायारावनो भाजपायि गभर्नमेन्टनि आन्डाराव जोंजों आल'सनाया स्टार्ट जादों। जोंखौबो खोब मोजां रेसपन्स होदों जे बिसोर बिराद मोजां। जोंनि कारगिल वारनि समाव बिथांमोना जोंखौ बिराद सहाय खालामनाय बादि जादों। बिदि होननानै भाजपायिनि दिनावनो सलुसना जानो बेनो जादों 2003। सुक्ति खालामबाय नोंथांमोना बड'लेण्डनि सुक्ति। नोंथांमोननि सोमावसारनाया माने बड'लेण्ड सेपारेट स्टेटनिमोन। बड'लेण्ड सेपारेट स्टेटमेन्ट जों मिथिगौ। बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननो थाखाय जोंहा मानि प्रयोजन दं आरो जोङो दिनै बे समाव मोनगोन ना मोना, ओरैनो जुजिनायनि नामाव जुजिबाय थाबा जानाय नङा। जों सिन्था खालामनांगोन स्टेप बाय स्टेप जों बोरैबा लांनो हायो नङा। डाइरेक्ट बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोननांगौआ दिनै समाव सम्भब नङा होननानै जों बुजिनानैनो जे जों मोनसे स्टेप आवगायनानै लागोन होननानै बे सुक्तिखौ खालामनाय जादों। दानि जोंनि दिनाव जिथु सुक्ति जादों 2003 10 फेब्रुवारियाव, बेथ' बिराद मोजां सुक्ति। बर' भाषाखौबो जों 90 स्कुलाव सोनानै दोननो हादों। ओमफ्राय जिथु सुक्ति बियो कार्बि आलं बा डिमा हासाव बा खासि हिल्स बा जयन्तिया हिल्स बा जों गार' हिल्सनि बादि नङा। बिसोरनाव 62नि आन्दारावनो, खिन्थु बिटिसिआ एसे मडेला बेलेग। बेखौ एमेन्डमेन्ट खालामदेरनाय जादों जे लेजिस्लेटिभ पावार होनो, एक्जिकिउटिभ लेजिस्लेटिभ पावार दं। जोंनाव पावार गैया होनोबा हम डिपार्टमेन्टआवल' गैया, इलेक्ट्रिसिटि गैया, कमिउनिकेसन जाबा टेलिफनिक बेफोर गैया, बेफोरल'सो गैया। बाखि डेभेलपमेन्टेल जिथु डिपार्टमेन्ट बेयो गासिबो दंजोबो। बिटिसि जानायनि उनावहाय नोंथाङा शिफ्ट जाबाय, बिनि उनावनो बर'फोरनि गेजेरावहाय पलिटिकेल मोनसे सौग्रावलायनाय फैदों, बेखौ बुंनांगोन। पलिटिकेल सौग्रावलायनायाथ' बेथ' आं जिखिनि नुदों मोनसे जों एकगत जानो हाबाथ' मोजांमोन। एकगत जानो हाबा मोजांमोन। दुर्भाग्यजनक जायखिजाया उरखावदामोनहा जोंनि लिडारशिपखौ मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया, बे बेलायाव जादों। नङाब्ला एटलिस्ट आंखौ बुंनानै लानो थाङा दिनै सुक्तिखारि हिसाबै गभर्नमेन्टआबो बुंदों जे सुक्तिखारिखौ खेबसेबाबो नायनाय खामानि मावनो सुबिदा हो, नोंसोर दानो बेवहाय बारसनथ'नो नाङा। दा बे कमेन्टआ सोरबा गभर्नमेन्टनिल' नङा, बहुद बुद्धिजिबिफ्रानो लुबैदोंमोन। बिटिसि ओनसोलाव थानाय बर'आनो होन बा सोरबा बाङालियानो होन, सोरबा असमियानो होन बा सोरबा राजबंसियानो होन, सुक्तिखारिखौ खामानि मावनायनि सुबिदा हो खेबसे एटलिस्ट। बिनि उनाव नायदो, बेखिनिखौ बियो एक्सेप्ट खालामनो हायाखै बुरखावा। खुलुमबाय, आं गोबिन्द बसुमतारी। आंनि अरिजिन गामिया भैरबकुन्दनि आंग्राजुलि गामि। ओरैनो आंनि जोनोम जायगायाथ' आसलथे
पुराबारि दा जिथु सनापुर होनना बुङो सनापुर खाथिनि पुराबारि बे गामियावसो जोनोम जादोंमोन नासनाव जोनोम जानो बिनि खोब बारा गोसो गैया जिहेतु आइ आफामोनहा एजुकेटेड नङैखाय बिथांमोना बार्थ डेटखौ लिरनानै दोननो रोङाखै दा अफिसियेल जिखिनि बार्थ डे होयो बे आसलथे आं स्कुलाव एडमिसन लाबा जोंनि फोरोंगिरिया जास्ट ओरैनो आन्दाजाव मोनसे लिरनानै दोननायसो बेनिखायनो एक्सुवेल डेट अफ बार्थ आंहा गैया आं स्कुलखौ बान्दारगुरि 2 नम्बर बान्दारगुरि एल पि स्कुलाव फरायजेनदोंमोन आरो बेनिफ्राय एल पि स्कुल पास जानानै बोसोरथाम सनाइगाव एम इ स्कुलाव फरायदोंमोन आरो सनाइगाव एम इ स्कुला आं एडमिसन लानायाव सेकेन्ड इयारल' जादोंमोन थारमाने आं एडमिसन लानायनि सिगांनि बोसोरावसो स्कुलानो एस्टाब्लिस जादोंमोन आरो बेवहाय आं क्लास 4, 5, 6 बोसोरथाम फरायदों आरो बेयाव फरायखांनानै हाइ स्कुलखौ हरिसिङा दानि जिथु हायार सेकेन्डारि बे समाव हाइ स्कुलमोन बे हरिसिङा हाइ स्कुलाव 1970आव एडमिसन लाहैदोंमोन आरो 1970निफ्राय 1974 हालागै आं बेयाव दंमोन 7, 8, 9, 10 बोसोरब्रै फरायदों आरो ओमफ्राय 1974 मेट्रिक होनाय जादों ओमफ्राय बे मेट्रिक पास जाखांनानै आसलथे गुवाहाटीयाव बोसोरसे कटनाव एडमिसन लाहैदोंमोन खिन्थु सेकेन्ड टाइम फार्स्ट इयार फरायनानै सेकेन्ड इयाराव थांफिननो हायाखै आइ आफा खरस हरनो हायैखाय बेनिखाय बिनि उनाव जों फ्राय 9 बोसोरसो जिरायदोंमोन बेनिफ्राय 1976आवसो आं आंखौ बिश्वनाथ कलेजाव एडमिसन लाहैदों इउनिभार्सिटि फार्स्ट इयारनिफ्राय बेवहायनो जों 1976निफ्राय 1981 हालागै आं बिश्वनाथ सारिआलियाव 1981 आं ग्रेजुवेसन लायो आरो ग्रेजुवेसन लाखांनायनि उनाव जास्ट आं फोरोंगिरि हिसाबै सासे टिचार हिसाबै उदालगुरि हायार सेकेन्डारियाव फोरोंगिरि हिसाबै मास्टार मावदोंमोन आरो बेवहायनो आं फ्राय 1989 हालागै 87नि जुननिफ्राय आं बि एड कलेजाव एडमिसन लाहैदों डेपुटेसनाव बेनिखायनो आं साकरि आसलथे बुंनो थांब्ला 1988नि जुलाइ हालागै दं थारमाने जुलाइआव आंखौ एरेस्ट खालामो बि एड परिखा होनाय समावनो बे एरेस्ट खालामनायनि उनाव आंखौ सासपेनसनाव दोनो बेनिखायनो रेगुलार टिचार हिसाबै खामानि मावनाया 1981 25 फेब्रुवारिनिफ्राय 1988नि 12 जुलाइहालागै आं रेगुलार टिचार हिसाबै दंमोन ओमफ्राय 1988आव एरेस्ट खालामनायनि उनाव आं जास्ट साकरि जइन खालामफिनाखै इतिमধ্যে 1986आव बर' सिकिउरिटि फर्स मोनसे आर्म स्ट्रागल खालामग्रा संगठन दादोंमोन आरो बेवहाय आंबो फार्स्टनिफ्राय दंफायोमोन खिन्थु थेवबो आं सानाव जास्ट टिचार खिन्थु मोना मिटिं खालामो खिन्थु इतिमধ্যে आं 1986नि 3 अक्ट'बर जितिया बेखौ गायसनजेननाय बे समनिफ्राय दंबाय थायो खिन्थु सरकार बा गुबुन माबाफ्रा बारा बिदि मिथियामोन जिहेतु लिक जायाखैमोन आरो बेनिखायनो 1988नि जुनाव बे संगठननिनो सासे माबा बुंगोन हम सेक्रेटारि हेक्टर मोसाहारि बिथाङा फोरोंगिरिमोन बिथांखौ एरेस्ट खालामो बोरैबा गम मोननानै आरो बिथांखौ एरेस्ट खालामनायनि उनाव बिथांनि स्टेटमेन्टनिफ्रायसो आंखौ मिथिनानै मास मोनसेनि उनाव थिग मास मोनसेनि उनाव आंखौबो एरेस्ट खालामो बेबायदि हिसाबै जों जि आफादाव आं जगदान खालामदों 1986आव बेयो बर' सिकिउरिटि फर्समोन आरो बेखौ आं एरेस्ट जाखांनायनि उनाव फुल टाइम बिदि खामानि मावदों एरेस्ट जाखांनानै बोसोरसे जेलाव दं बोसोरसे 5 मास जेलाव दंमोन 5 मासनि उनाव ओंखारबोखांनानै आं बे फुल टाइम आफादनि सोद्रोमा हिसाबै खामानि मावदों आरो बे समाव आंखौ जास्ट फरेन सेक्रेटारि हिसाबै एक्सटार्नेल एफेयार्सनि सेक्रेटारि हिसाबै दायित्व होदोंमोन आरो बिदि दायित्व थानानै आं 1994 हालागै एनडिबिनि फरेन सेक्रेटारि हिसाबै खामानि मावदोंमोन आरो आसलथे बे एनडिबि नङामोन बर' सिकिउरिटि फर्स बिएस बेनिफ्राय 1994आव जोंहा नेसनेल एसेम्बलि जादोंमोन जेनेरेल एसेम्बलि डिसेम्बर मासाव आरो बे डिसेम्बरावसो नामखौ सोलायदों आरो नाम सोलायनाय लोगो लोगो आंखौ फरेन सेक्रेटारि दायित्वनिफ्राय रेहाय होनानै जेनेरेल सेक्रेटारि खालामो आरो बे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आं 2019नि जुन मासहालागै जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दंमोन बे गोलाव सम जितु एनडिबिनि स्ट्रागल बेवहाय आं बांसिन सम भुटान हाजो आरो गावनि ओनसोलाव थानाय जादोंमोन बेखै माबानिफ्राय जेलनिफ्राय ओंखारखांनाय जितु फुल टाइम माबायाव हाबबाय 90निफ्राय जितु फुल टाइम खामानि मावो बे समनिफ्राय गामि ओनसोलाव थानाय जादोंमोन फ्राय 1994 हालागै गामि ओनसोलावनो बिथिं थाखोमायोमोन 94-95 जितिया आर्मि पुलिसनि माबाया उपद्रबा बारा जाबाय अब्ला थानो हायैनि भुटानाव केम्प पातिना थादोंमोन आरो गेजेर ससेयावनो फ्राय बोसोरनैसो 1999निफ्राय 2001 हालागै 2002 हालागै नेपालाव बोसोरथामनिफ्राय 2.5 बोसोर बा 3 बोसोर आं थाखोमानानै थाहैनो गोनां जादों आरो बेनिफ्रायनो खामानि मावोमोन बेनिफ्राय 2002 एरेस्ट जायो
सेकेन्ड टाइम प्राय 2 बोसोर थानायनि उनाव 2004नि डिसेम्बर मासाव आं जेलनिफ्राय ओंखारो आरो इतिमধ্যে 2004निनो माबायाव खालामगोन अक्ट'बर मासाव बै समनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा इउनिलेटारेल सिजफायार डिक्लेयार खालामदोंमोन आरो बे इउनिलेटारेल सिजफायार डिक्लेयार खालामनायखौ बोरैहाय बायलेटार खालामनो थाखाय हागोन बिनि थाखाय आं जेलनिफ्राय ओंखारखांनानै भारत सरकारनि मानसिफोरजों लोगो हमनानै सावरायनायखौ स्टार्ट खालामो आरो बिनि गेजेरजोंनो 2005 मायथाइनि 25 मे दानखालि जों भारत सरकारजों मोनसे हाथियार दोनथ'नाय सुक्ति खालामो ओरैनो जोंहा एनडिबि हिसाबै मोनसे गिदिर सेटबेक जानाया 2003 मायथाइयाव भुटाना जोंनि केम्पफोरखौ रेड खालामो रेड खालामखांनानै जोंनि गोबां मोनसे एरेस्ट जायो गोबाङानो जेने तेने खारग'यो किसुमान गोबां थैयो आरो किसुमान गोमानानै दासिमहालागै जों नापात्ता जाहैदों बेबायदि मोनसे दुर्घटना जोंहा मोनसे जादों खिन्थु बे समाव आं जेल सिङाव दंमोन आरो जेलनिफ्राय गथै घटनाफोरखौ मिथिदों बेनिफ्राय 2005 मायथाइयाव जेथिया हाथियार दोनथ'नाय सुक्ति खालामखांनायनि उनाव जों भारत सरकारजों सावरायनो स्टार्ट खालामो 2008 मायथाइनिफ्राय 5 मायथाइ जों हाथियार दोनथ'नाय सुक्ति खालामदोंबाबो सरकारजों सावरायनाया स्टार्ट जादों 2008 मायथाइ बोसोरथाम जोंहा जेबो खामानि जायाखैमोन जास्ट सिजफायार खालामना थानायल'सो जादोंमोन बेनिफ्राय जों 2008 मायथाइ आरो आफादा गावस्राबावो बेखे सरकारजों सावरायनाय बे इस्युखौ लानानै आगोलनि आफादगिरि रन्जन दैमारि जों एसे आदर्शगत किसु डिफारेन्स फैयो बे पार्सनेल गाज्रि मोनलायनाय बेबायदि जेबो गैयामोन खिन्थु जोंहा आदर्श किसु डिफारेन्स फैदोंमोन आरो बेबायदि हिसाबै बिथाङा सिजफायार खालामना ब्रेक जाना थांफिनबाय जों खिन्थु सिजफायारखौ ब्रेक खालामाखै आरो बिदिनो जों बै समनिफ्रायनो 2008 मायथाइयाव जि सावरायनायखौ स्टार्ट खालामदों बे सावरायनायखौ जों कन्टिनिउ खालामबाय थादों रन्जन दैमारि बिथां खोनासंदोंब्लाबो जों कन्टिनिउ खालामबाय थादों प्रथम आल'सना समाव भारत सरकारनिफ्राय मोनसे प्रश्नखौ बुंबाय थायोमोन बेनो जाबाय जिहेतु जोंहा बिटिसि सुक्तियाबो 2003 मायथाइयाव जादोंमोन आरो जों 2005 मायथाइयाव जास्ट हाथियार दोनथ'नाय सुक्ति खालामबाय बेनिखायनो सरकारनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंबाय थायोमोन जे आथिखालाव बावैसो बिटिसि सुक्ति जानायखाय गासैबो बर' संगठन आरो बर' रायजो राजाफ्रा बर'लेण्ड नांला होननानै थाजाबाय नोंसोर एनडिपि हारसिंल' बर'लेण्ड बिनायखौ सरकारा बोरै गनायनो बेबायदि होननानै मोनसे जोंनि सावरायनायखौ एसे साइड ट्रेक खालामनो नाजाबाय थायोमोन खिन्थु जों थेवबो हमथाबाय थादों जे बे सुक्ति खालामदोंबा जिहेतु बर'फ्रा जिखौ लुगैदों बेखौ मोनाखै बर'नि जि मोन्थाइखौ लानानै आन्दलन खालामदों बे जाफुंजोबाखै बेनिखायनो दिनै गुबुन संगठनफ्रा बेखौ बर'नि जिथु आन्दलन बर'लेण्ड दाबिनायनि जिथु आन्दलनखौ दोन्थ'दोंबाबो खिन्थु जों दोन्थ'नो हाया आरो जों बर'निखौ जों नांगौ आरो दिनैहाय सिरि थादोंमोन गाबोनबाबो बर'नि संगठनफ्रा ओंखारबोफिनगोन बे दिनै जों सरकारजों जुक्तिखौ होबाय थादों बे सम 2010आव जेथिया दुलाराय बर' फरायसा आफादा बर'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ खालामफिननोसै होननानै जेथिया डिसिसन लाफिनो अब्ला जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन जे अन्तत जों लोगो सासे मोनदेरबाय आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायाव जोंजों लोगो जों फैबाय बे दिसाव जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेनिखायनो 2010 मायथाइयाव बिथांमोना आन्दलन स्टार्ट खालामनाय लोगो जों दुलाराय बर' फरायसा आफादजों जगाजग खालामनानै जिहेतु बिथांमोनाबो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारदों आरो जोंबो आलादा रायजोखौ दाबि खालामनानै सरकारजों सावरायबाय थादों आरो बेखौ जों ज' जानानै खामानि मावसै होननानै बिथांमोनजों जों जगाजग खालामलायनानै खामानिफोरखौ मावलांबाय थादों आन्दलन हाबाफारि लाबोदों आरो बेबायदिनो जों थांनाय अन्तत 2010 मायथाइनिफ्राय दाखालि 27 जानुवारि थारमाने 2020 मायथाइनि 27 जानुवारिहालागै जों ज'यैनो खामानि मावबोदों बेनिखाय जोंनि जि नाजानाय जोंनि जि हास्थायनाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायानो जा बा एनडिबिनि नाजानायानो जा जोंनि नाजानाया फेलें जायाखै आरो 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बे सरकारजों सावरायनाय सरकारखौ नारसिननायनि बिनि फिथाइ हिसाबै दिनै भारत सरकारा जों सुक्ति खालामनो गोनां जादों आरो बे सुक्तिनि गेजेरजों जों दिनै बिटिआर बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन बे बेबस्थाखौ मोन्दों जाय बेबस्थानि गेजेरजों अन्तत जों बिटिसिआव जि मोन्थाइ जोंहा गैयामोन बे मोन्थाइफोरखौ जों मोननो हानाय जादों जोंनि एरिया बांगोन जोंनि डिस्ट्रिक्टआ बांगोन जोंनि समस्तिया बांगोन बेजों लोगोसे जों माखासे गोबां अनुस्थान प्रतिष्ठान जों मोन्दों आरो बेफोरखौ लानानै अन्तत बर'फ्रा फुल फ्लेजेड स्टेट नङाबा फुल फ्लेजेड स्टेटआव जिखिनि पावार एन्ड फांसन थानांगौ एक्सेप्ट होम बे गासैबो पावारफोरखौ मोन्दों आरो बे दिसाव जों मोनसे जौगानाय एरिया ओनसोल जौगानाय ओनसोल हिसाबै जों थांना थानो हानाय खाबुखौ जों मोन्दों आरो बेनिखायनो दिनै थांनाय गोलाव बोसोर सोमावसारनायाव जोंहा गोबां दुखु खस्थ' जालांबाय आफादनि गोबां जोहोलावफ्रा जिउ बावलांबाय गोबाङानो जेल जानांबाय गोबां दुखु खस्थ' खालामनांबाय आरो बे सोमावसारनायाव खालि एनडिपिल' नङा एनडिपिनि सोद्रोमाफोरल' नङा खिन्थु दुलाराय रायजो राजाफ्रानो जिहेतु जोंनि मावथिफोरखौ जोंनि सोद्रोमाफोरखौ जोंनि हान्जाखौ सापर्ट खालामदों मदद खालामदों मदद खालामनो थाखाय बिथांमोनाबो दुखु खस्थ' मोनफादों बे गासैबो दुखु खस्थ'नि फिथाइखौ जों दिनै मोनबाय आरो आसा खालामदों जों बे बिटिआरनि जि प्रभिजन्सफोर जि मोन्थाइफोर जि
बेबस्थाफोर बेफोरखौ बिथा खालामनानै जों मोनसे जौगानाय जाथि जौगानाय ओनसोल हिसाबै थांना थानो हागोन आरो बिनि थाखाय जोंबो नाजानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफ्रानो जा इउपिपिएलनि मावथिफ्रानो जा बर' रायजो जा इन्टेलेक्सुवेलफोर गासैबो जाहाथे ज' खौसे मावलायनानै बिटिआरनि जि सिमां बेखौ जाफुंहोनो हायो जि सिमांखौ जाफुंहोनो हायोबा जों जाथि हिसाबै ओनसोल हिसाबै जौगाना थानो हागोन जोंनि राजखान्थि रांखान्थिखौ जों गोख्रों खालामनो हागोन बे गासै माबाखौ नोजोरखौ गोसोआव लाखिनानै जों खालामो दिनै एनडिएफनि सासे एक्स दैदेनगिरि हिसाबै बेखौनो खावलायदों दिनै एनडिएफखौ जों सिसफाय खालामखांनाय माबानि सुक्ति खालामखांनायनि उनाव बेखौ जों डिजल्भ खालामबाय आरो एनडिएफनि जेसेबां सोद्रोमा दं गासैबो इउपिपिएलनि सोद्रोमा हिसाबै दिनै खामानि मावनो मोनसे थांखि लाबाय अन्तत बे सुक्तिनि गेजेरजों दिनै बर'फोरनि गेजेराव अस्त्रनि जिथु बादायलायनाय बे गैया जाबाय आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जे बिटिआर ओनसोलाव मोनसे पार्मानेन्ट पिस अरायथा समनि थाखाय मोनसे गोजोन थासारि फैसिगोन जाय गोजोन थासारिखौ लानानै जों ओनसोलखौ स्पिडि डेभेलपमेन्ट खालामनो हागोन खारन जेराव गोजोन थासारि थाया बेयाव जौगानाय खामानिया जाया हेंथा मोनो आरो बेनिखायनो जों दिनै जौगानो लुगैयो गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफोरजों जयै गोरोबलायना थांना थानो लुगैयो आरो बेनि थाखाय दिनै जोङो गोजोन थासारि नांगौ आरो दिनै जों बे बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु बर'फोरनि आखायाव दिनै अस्त्र गैलिया आरो अस्त्र गैयै जायगा जानायखाय अस्त्र आर्मस फ्रि मोनसे ओनसोल जानायखाय दिनै जों गोजोन थासारि मोनसिगोन आरो बे गोजोन थासारिखौ लानानैनो जों मोनसे गोजोन थासारियाव जौगानाय जाथि हिसाबै जौगानाय ओनसोल हिसाबै जों थांनानै थानो गासैबो दावगालायनो थाखाय आं बेखौनो खावलायबाय बे आर्मस जिथु मुभमेन्ट बियो जोबोद रिस्कि आसलथे रावबो सुबुङा हाथे देनानै नांनो होननानै गोसो खालामनानै ओंखारा खिन्थु सिटुवेसनासो थोनो दिनै आं सासे साख्रि मावबाय थानाय हिसाबै आर्मस लानानै मुभमेन्ट खालामनायनि खोथा साननाङामोन खिन्थु बै समनि जिथु पलिटिकेल सिटुवेसनमोन आसामाव बेखे आं टिचार जानाय समाव बा स्टुडेन्ट समाव जोंनि गेजेराव मोननै मुभमेन्टखौ नुदों मोनसे जाबाय 1974 1973 मायथाइयाव बर'फ्रा रमान हांखो नांगौ होनना सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनाया पुरापुरि गणतान्त्रिक सोमावसारनायमोन खिन्थु बे समाव नुदों जे भारत सरकारा बे सोमावसारनायखौ बर'फोरनि बे दाबिखौ गणतान्त्रिक प्रक्रियाजों सावरायनायनि गेजेरजों समाधान खालामनो नागिरनांगौमोन खिन्थु बिनि बदलै दिनै भारत सरकारा बेखौ पुलिस आरो आर्मि बाहायनानै सिलाय गुलिजोंसो दबथायनाय माबाखौ जों नुहुरदोंमोन जायनि जाहोनाव बर'फ्रा बारा गोबाव आन्दलन खालामनो हायाखै थाबैनो फोजोबनो गोनां जादों आरो जिखौ लुगैदों बेखौ मोनाखैबाबो जबरदस्त नारसिनना होनाय हांखोखौनो लानो गोनां जादों बिनि उनाव नुबावबाय जे बर' फरायसा आफादनि नेतृत्व बे 1986निफ्राय जि आलादा रायजो बर'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलनावबो नुदों जे आन्दलना गणतान्त्रिक आन्दलनसोमोन डेम'क्रेटिक आन्दलन खिन्थु बे डेम'क्रेटिक आन्दलनखौबो असम सरकारा पुलिस आर्मि बाहायनानै बेखौ पुलिस आरो आसाम पुलिसानो गाज्रि रल लादों बिथांमोना गामि गामि हाबग्लांनानै लुटपाट खालामनाय लाठि चार्ज खालामनाय बुग्लुंबायनाय गुलि खालामनाय निरस मानसिखौनो बे खोब समब 1988आवमोन खोमा सानसेयावनो जोंनि नैबेखिनियाव बोराय उन्दैफोरखौ लाफानानै गासै 10 जन मानसि गावदों अथ'स' गासैबो आर्मस मावगोन सिभिलियान मानसिफोरखौ गावथारदों दा बे गासैबो माबाफोरखौ नुनानैनो आरो लोगोसे बै समाव हल नर्थ इस्टआव बेखै NSNआ आर्मस मुभमेन्ट खालामदोंमोन आरो बिथांमोना अन्तत भारत सरकारनि जिफोर पुलिस फर्स बा आर्मिफ्रा लकेल मानसिफोरनि सायाव जि अत्याचार अनागार खालामोमोन बेफोरनि एगेन्स्टआव बिथांमोना स्टेन्ड होदोंमोन आरो बे गासैफोरखौ नुनानै फारसेथिं गणतान्त्रिक आन्दलनखौ भारत सरकारा गुरुत्त' होयै लोगोसे नागालेण्डआव आर्मस मुभमेन्टजों नागाफोरनि जिथु इन्डिपेन्डेन्टखौ माबा खालामनायनि जिथु माबा बिथांमोननि जिथु नांनायनि स्पिरिट बे गासैखौ नुनानैनो बे समाव बेखौ बर' सेंग्राफोरनि गोसोआव मोनसे सानखांनाय दंमोन जे भारत सरकारा जिहेतु गणतान्त्रिक रावखौ बुजिया आर्मसनि रावखौसो बुजियो आरो बेखौ भारत सरकारा जि रावखौ बुजियो बे रावजोंनो जोंबो सोमावसारनांगोन होननानै आर्मस हमनायनि खोथाखौ जोंनि गेजेराव बेखौ बर' सेंग्राफोरनि गेजेराव बे समाव बेरखांदोंमोन आरो बे स्पिरिटजोंनो आंबो सासे फोरोंगिरिबाबो आर्मस स्ट्रागलाव ओंखारनाय जादों दा आर्मस स्ट्रागला आसलथे बेबायदिनो फैनाय जादों बर'फोरनि गेजेराव बियो सिटुवेसननि होननाय रावबो मोजां मोननानै खेला गेलेनायनि बायदि गोसोजों आर्मस हमाखै खिन्थु सिटुवेसना जिखौ थिनदों बे सिटुवेसननि नारसिननायावसो आर्मस हमदों आर्मस हमनाया आसलथे मा मोनगोन बे खोब रिस्कि दुखु खस्थ' जायो जानो लोंनो मा समाव जिउआव थांगोन बेनि खुनु सार्टेनिटि गैया जायो खिन्थु थेवबो जातिनि थाखाय समाजनि थाखाय इनाय अनागारनि हेंथायै नांनो होननानै बेबायदि रिस्कखौ लानानै ओंखारबोनो गोनां जादों
आरो बे मालाय समाव बे आंनि जिबनाव बे थांनाय 35 इयार्स जिथु स्ट्रागल बेहाय गोबां बेबायदि बिपदनि मोगा मोगि जादोंमोन खिन्थु इसोरा हयथ' आंनि थाखाय माइरंखौ फोजोबाखैमोन बेनिखायनो दासिमहालागै थांना थादों 1991नि डिसेम्बराव भुटानाव थानाय जोंनि केम्पखौ आर्मिया एटेक खालामदोंमोन घेराव खालामना गावदोंमन खिन्थु बेनि गेजेरावबो बोरै बारग'खो घेराव खालामदोंबाबो जों ओंखारनानै बासिनो हादों जा केम्पआव बारा मानसि गैयामोन फ्राय 20-25 जनसो जों सासेबो जेबो खहा जालासिनो ओंखारबोदों मात्र जोंनि केम्पनि जिखिनि प्रपार्टिस बेखिनिखौ जों बुथुमनो हायाखै बे मोनसे ओमफ्राय 1994आवबो दानि क'क्राझारनि जिथु गेलेंफुंनि साहा जोबोद टेम्परारि केम्पमोन बेयावसो टेम्परारि केम्प पातिनानै जों जास्ट जोंनि जेनेरेल एसेम्बलि खुंनो होननानै प्रिपेरेसन खालामबाय थादोंमोन आरो बेयाव आंबो दंहैयोमोन ओमफ्राय गाबोन बायदियाव गाबोन बे साननै उनाव माबा जेनेरेल एसेम्बलि जानो गोनांमोन जों जास्ट बेयाव मोनसे जमा खालामनानै रेसन थिग खालामनानै दोनबायमोन बे हैदिनखालिबो फुङाव घेराव खालामनाय केम्पखौ गावहैदोंमोन एटेक खालामदों इण्डियान आर्मिया आरो बेहायबो खिन्थु जोंनिफ्राय रावबो सासेबो खहा जायालासिनो बारग'जोबदों आंबो दंमोन आंबो बासिबोदों आरो बिदिनो गोबां खैफोदनिफ्राय जों बासिबोदों खस्थ' गोबां जादों जिहेतु जों दाबसे जायगायाव सानसेनि बारा थानो हायामोन बेहाय गामि ओनसोलावबा भुटान ओनसोलाव थायोबा भुटानाव अबसे सिगांनि जिथु सिटुवेसन बेयो भुटाननि जिफोर बे गामिनि रायजो राजाफोर बे माबाफोर नेपालिफोर जिहेतु नेपालि गामि दं बांसिन बे बर्डार सेराव बिथांमोना जोंखौ जोबोद हेल्प खालामोमोन उनाव खिन्थु 2002 सोनिफ्राय इण्डियान गभर्नमेन्टनिफ्राय जे प्रेसार बारा थानायखाय बिथांमोना जोंखौ सापर्ट खालामनो हायि जायो आरो बेनिखायनो 2003आव बे केम्पफोरखौ एटेक खालामदों बिनि सिगाङाव खिन्थु भुटान सरकारनिफ्राय जेबो प्रेसार गैयामोन बरन्स बिथांमोना जोंखौ सरकारनि मानसिया फैनानै सम खबर लायोमोन माबाफोर उसुबिदा जादों नामा बेफोरखौ खबर लाफैयोमोन आरो गामिनि ओनसोलाव जोंखौ जथेस्थ' सहाय खालामोमोन रेसन बायदिसिना होनाय बे भारत सरकारनिफ्राय बांद्राय प्रेसार थांनाय उनाव बिसोर लासैनो जोंखौ हेल्प खालामनो हायि जायो आरो लास्टआव भारत सरकारनि प्रेसारावनो बे 2003नि जिथु केम्प एटेक अपारेसन अल क्लियार बेखौ बिथांमोना खालामनो गोनां जादों बे भुटानाव थानाय समाव मोनसे इन्टारेस्टिं घटनाबो जादों बेयो दुखुनि समावबो मालाबा गोसोखांबा बेखौ मिनिनो ओंखारो सानसेखालि आं वेस्ट बेंगल साइडनिफ्राय भुटानाव हाबदों बे माथिं कालिखला बे साइडथिं सेंग्राफोर 7-8 जनसो दंमोन आंबो दंमोन ओमफ्राय जों गामि गेजेर गेजेर थांबाय थादों आरो बे समाव भुटान आर्मिफोर गामिफोर थांबाबो जोंनि सेंग्राफोर लोगो मोनबाबो जास्ट लोगो मोनलायोसोमोन बिदि जेबो एनिमिटि हिसाबै गैयामोन लोगो मोनबाबो रायलायो जास्ट सुबिदा थानाय समावबा गय सय रानलायनाय जायो बिदिमोन आरो बिदिनो आं 6-7 जनसो सेंग्राफोरजों आं फैबाय थादों ओमफ्राय गामि दरसेयाव भुटान आर्मि दंबाय थायोमोन न'खरसेयाव गामियाव कालिखला खाथिनि ओमफ्राय आं खिन्थु आर्मिखौ नुनानै जों बिसोरजों देखा जानो गोसो गैयैखाय न'खौ दाननानै बारिजों बारस'दों आरो सेंग्रा सासे आंजों थांबाय ओमफ्राय बाखिफ्रा बे आर्मिफोरजों रायलायनो थांदोंमोन आरो थांनायाव भुटान आर्मिजों बिसोरो जेथिया जखा जरा जालाय लोगो मोनदों रायलायब्ला भुटान आर्मिया बुंबायनो दिनै सोरखौ लाना फैखो नोंसोर लायनानै माने मा सोरखौ लाबोनो होनना सानबाय जोंनि सेंग्राफ्रा नोंसोर बिथिं सासे मानसि लांदोंना बेखौथ' नोंसोर किडनि खननोसो लाबोदों जाबाय आरो थारमाने आफादनि वर्कारफ्रा गासिबो सेंग्रा गोजा आं बोराय दा बोराय मानसि लाबोनाय नुनायखाय बिसोर सानदों आंखौ किडनि खननो लाना फैदों ओमफ्राय माबाफ्राबो जोंनि सेंग्राफ्रा बे जोंनि सारसो जोंनि जेनेरेल सेक्रेटारिसो किडनिबो खालामाखै नंगौ नामा थांदो दे जाबाय बेफोरबायदि किसुमान इन्टारेस्टिं घटनाबो जादों आरो बेबायदि दुखु खस्थ'बो मालाबा जोबोद रंजायोमोन आरो बेखाय जों जेथिया जोंनि एनुवेल कनफारेन्सफोर जायो बेखाय जेनेरेल एसेम्बलि बे समाव बे दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायबो जायो बिदिनो गोबां जोंनि आफादनि एक्टिभ आरो खोब स्ट्रं डिटारमाइन बायदि केडारफोरखौ जों खोमानो गोनां जादों बेखाय जोंहा आर्मि चिफ दायित्व थानाय जों 3 खोमादों फार्स्ट सिजन मार्टियार बे 1989 माबा 88आव जोंनि फार्स्ट मार्टियार जादोंमोन बिथाङा बे जोंनि आर्मि चिफआनोमोन बै समनि बेनिफ्राय 1997आव जोंहा सासे आर्मि चिफ बावनो गोनां जादों बोहैथि होननाय बे डिमापुराव 3 जादों ओमफ्राय सेकेन्डआ जोंहा 1990आव सासे 89आव फार्स्टआ सेकेन्डआ 90आव खौला होननाय माबानि दैखांनिमोन बिथांखौ जों आर्मि चिफ 3 खोमा जाबाय आरो हम सेक्रेटारिबो जों 3 गोमाजानो गोनां जाबाय बेनिफ्राय डेपुटि आर्मि चिफ हिसाबै जोंहा 2 थांनाय गोबाव समनि स्ट्रागलाव गोमाना लाबाय बेनिफ्राय फाइनान्स सेक्रेटारि जों 3 जों गोमाजानो गोनां जादों बेबायदिनो जोंहा गोबां खहा जादों खिन्थु थेवबो जों मोजां एक्टिभ स्ट्रं डिटारमाइन मानसिफोरनि केडारफोर गोमाजानाय सत्तेव जों जिखिनि दं बे मावथिफ्रा जों थांखिखौ मोनागौबानि खुनु फावसाया होननानै
नांबोबाय थादोंमोन आरो जोंनि जि थांखि जोंनि जि नाजानाय जोंनि जि हास्थायनाय बेखौ अन्तत' थांनाय जानुवारिनि 27 तारिखखालि बे 2020नि 27 जानुवारिखालि सुक्तिनि गेजेरजों बेखौ जाफुंसार होनो हानाय जादों